Hey guys, welcome to my YouTube channel. आंनि बे आरबि मिक्सार ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै बयबो मिथिगौ दिनै 30 तारिख थ' जोङो हर नेदों थ' दिनैनि भिडिअ ओरैबायदि इउनिक जागोन माने जों हर नेनायनि दाउ हांना जानो नागिरदों थ' बे दाउ हांनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन थ' आं दा नैबे लामायाव दङ माने बे डेक'रेसना जाबाय लामानि ओरैबायदि इउनिक स्टाइलाव माने डेक'रेसन खालामदों आरोना स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो आरो सापर्ट खालामदो आंनि चेनेलाव माने नैबे फार्स्ट ब्लग जागोन आरो अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो थ' बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामनि नै जाहांगासिनो दङ एकदम याम्मी याम्मी फाइनाली नै रेडि जाबाय जोंना खाजाया एकदम इउनिक स्टाइल फाइनाली नै बिथाङा बेदर गोदादों दा नायनो हागोन नै नै आंना जानो सिनागिरदोंना भिडिअसो खालामबाय थादों